धन्यवाद जोङो ट्राइबेल राइट प्रटेक्शन एसोसिएशननिफ्राय गरखाफोरनो माबा गरखा सार्टिफिकेट होननाय सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामनानै बीटीसी सरकारा कैबिनेट डिसिजन लादों जे बे सार्टिफिकेटखौ लैंड अलटमेंट आरो माने सेटलमेंट होनायाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जागोन बाहायनाय जागोन होननानै बाहायनाय जागोन बिनि मिनिंआ जाबाय बिसोरो माने गरखाफोरखौबो प्रोटेक्टेड क्लास हिसाबै माने स्पेशल राइट होनायमोन ट्राइबेलनि 6 शिड्यूल एरियायाव जिथुनाखि ट्राइबेलनि थाखाय प्रोटेक्टेड लैंड बे लैंडआव नन ट्राइबेलफ्रा माखासे क्वालिफाइड नङै नन ट्राइबेलफ्रा बे माबाखौ लैंड राइटखौ मोना बेखौ बिसोरखौ माने प्रोटेक्टेड क्लास खालामनानै लैंड राइटखौ मोननाय खालामनाय ट्राइबेलफोरनि माने राइटखौ सेनानै लानाय बेनि ट्राइबेलफोरनि राइटखौ सेनानै होनाय नन ट्राइबेलफोरनो बेनिनो मोनसे गिदिर खैसारि आरो बेजों बेखौ माने बिसोरखौ ट्राइबेल एरियायाव माने नन प्रोटेक्टेड खालामनानै बिसिनि कालचारखौबो लाबोफानानै बिसिनि कालचारखौबो प्रमोट खालामफानानै जोंनि कालचारखौ मोले खालामनाय बा गादबनानै दोननाय खालामनाय बेबायदि खालामगासिनो दङ थारमाने 6 शिड्यूलाव ट्राइबेलनि हा हुनि राइट आरो पलिटिकल राइट आरो माबा कालचारेल राइट बेफोरखौ प्रमोट खालामनांगौआ बिसोरखौ फोथांनांगौआ बिसोरखौ फोलावनांगौआ बे माने जोबनानै थांगासिनो दङ आरो माने 6 शिड्यूलनि प्रिन्सिपलखौनो माने फोजोबनानै होनायनि माने मोनसे बे गिदिर खैसारि आरोखि दा बे खैसारिखौ जोंनि दैदेनगिरिफोर आरो जोंनि गुबुन माने अर्गानाइजेसनफ्रा संगठनफ्रा खुनु माबा खालामाखै बरंस अबजेक्सन खालामाखै बरंस बिसोरो बेखौ हेफाजाबसो होदों बिसोरखौ बे खामानिखौ मावनायनि थाखाय ओंखायनो नैबे गरखा सार्टिफिकेट होननायखौ बिसोरनो हा होनायनि थाखाय अलटमेन्ट होनाय बा सेटलमेन्ट होनाय खामानियाव बेखौ एक्सेप्ट खालामनाय जादों होननानै बे माने नटिफिकेसनखौ होनाय जादों बे नटिफिकेसननि एगेन्स्टै बे नटिफिकेसनखौ जोङो 4 थारिखआव होनाय बे नटिफिकेसना बेखौ जोङो 8 थारिखआव मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामफैदों माने अबजेक्सन खालामदों स्ट्रं मेम'रेन्डाम होनानै अबजेक्सन खालामदों बे अबजेक्सन खालामनायाव उनावहाय जोङो रिभिउ खालामनो थाखाय सरकारखौ नारसिननाय जादोंमोन ओमफ्राय बेवहाय बिनि सेक्रेटारिया थारमाने एलआरनि लैंड रेवेन्यूनि सेक्रेटारिया जे माने साननैनि उनाव बेहाय मिटिं जागोन बे मिटिङाव माने बेखौ सावरायनाय जागोन होननानै जोंनो एसुरेन्स होदोंमोन आरोखि दा बेखौ जेबो खालामाखै जानो हागौ दा बेखौनो जोङो नेगासिनो दङ जुदि नेगासिनो थासेयावबो ओमफ्राय बिसोर जेबो एक्सन लायाबा जोंथ' बेखौ माने कर्टआव थांनांगोन आयेननि आश्रय लानांगोन मानो होनना बुङोबा बेयो एगेन्स्ट दा कनस्टिटिउसन एगेन्स्ट दा 6 शिड्यूलनि बिरुद्ध बियो गरखाफ्रा ट्राइबेलबो नङा आरो आदिबासि बा इन्डिजिनासबो नङा बिसोरो गरखाफ्रा आरो बिसोरो गरखा माने बिसोर मा खालामनो नागिरदों गरखा माने गथै नेपालिफोरखौनो गरखा होननानै बुजायनो सानदों बिसोरो खिन्थु नङा बियो गथै नेपालियानो गरखा नङा गरखाया जाबाय सेभारेल कमिउनिटि बिसोरनि नेपालिफोरनि सेभारेल कमिउनिटिनि मोनसे माने ग्रुप अफ कमिउनिटिसो ग्रुप अफ कमिउनिटि बिसोर मोनसे एथनिक कमिउनिटि नङा आरो बिसोरो जोंनि 6 शिड्यूलाव बिसोरो बिदि मोननायनि खुनु क्वालिफिकेसन गैया बिसोर बिदि खुनु क्वालिफिकेसन गैया आरो बिसोरो इन्डिजिनासनि थाखाय माने जि गभर्नमेन्टआ जि माबा होनो नागिरदों प्रेफारेन्स होनो नागिरदों बे इन्डिजिनासबो बिसोर नङा आरो गभर्नमेन्टआ बिसोरखौ इन्डिजिनास होबाबो बिसोरो माने 6 शिड्यूलाव जोंनि 6 शिड्यूलाव बिसोरो बे राइटखौ मोना बीटीसी 6 शिड्यूल एडमिनिस्ट्रेसना माने बेखौ मानिना लानानै माने बिसोरनो हा हु होनायनि
माने बेबस्था खालामदों बेयो जोंनि थाखाय बिराद खथिकारक एक्जिस्टेन्स जोंनि लेन्ड राइट बेखौ गासिबो खर्ब खालामनाय जादों आरोखि बिनि दारै जोंनि कालसारखौबो प्रटेकसन गैयै खालामनाय जादों दरजा खुलिना होनाय जादों मालायनि कालसारखौ लाबोनाय मालायनि कालसारनिखौ फैनाय बे मालायनि कालसारा जोंनि कालसारखौ माने गाग्लोबफैगोन एक्जिस्टेन्स कालसारेल एक्जिस्टेन्सा माने मोलेले जालांगोन आरोखि दा बेनि थाखायनो जोङो स्ट्रं अबजेक्सन होनानै बेखौ माबा होदों मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामखौ जुदि एक्सन लायाबा माने डेफिनेटलि बेखौ माने कर्टआव चेलेन्ज खालामनाय जागोन बेजों लोगोसे बे नटिफिकेसननि एगेन्स्टै माने चेलेन्ज खालामनायनि लोगोसे बै जे अरिजिनेल गरखाफोरखौ बिटिसि 6 सिडुलावबो प्रटेक्टेड क्लास खालामनानै बिसोरो नटिफिकेसन होनानै दङ बेखौबो बिनि एगेन्स्टैबो जोङो कर्टआव थांनांगोन खारन बे नटिफिकेसनखौ लानानैसो बिसोरो बे गरखा सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामदों बिसोरो दा बे नटिफिकेसनखौ माने माब्रै इसु खालामा बिनिबो मोनसे बिराद माने दुखुनांथाव माबा घटना जे बेहाय ट्राइबेल हिसाबै ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन एरिया हिसाबै बेवहाय जिखुनु गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ जिखुनु माने डिसिसन लानोबा ट्राइबेलनि बिसयै माने जिखुनु माबा डिसिसन लानोबा बे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसननि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेटर आरो ट्राइबेल अर्गानाइज खथिकारक एक्जिस्टेन्स जोंनि लेन्ड राइट बेखौ गासिबो खर्ब खालामनाय जादों आरोखि बिनि दारै जोंनि कालसारखौबो प्रटेकसन गैयै खालामनाय जादों दरजा खुलिना होनाय जादों मालायनि कालसारखौ लाबोनाय मालायनि कालसारनिखौ फैनाय बे मालायनि कालसारा जोंनि कालसारखौ माने गाग्लोबफैगोन एक्जिस्टेन्स कालसारेल एक्जिस्टेन्सा माने मोलेले जालांगोन आरोखि दा बेनि थाखायनो जोङो स्ट्रं अबजेक्सन होनानै बेखौ माबा होदों मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामखौ जुदि एक्सन लायाबा माने डेफिनेटलि बेखौ माने कर्टआव चेलेन्ज खालामनाय जागोन बेजों लोगोसे बे नटिफिकेसननि एगेन्स्टै माने चेलेन्ज खालामनायनि लोगोसे बै जे अरिजिनेल गरखाफोरखौ बिटिसि 6 सिडुलावबो प्रटेक्टेड क्लास खालामनानै बिसोरो नटिफिकेसन होनानै दङ बेखौबो बिनि एगेन्स्टैबो जोङो कर्टआव थांनांगोन खारन बे नटिफिकेसनखौ लानानैसो बिसोरो बे गरखा सार्टिफिकेटखौ एक्सेप्ट खालामदों बिसोरो दा बे नटिफिकेसनखौ माने माब्रै इसु खालामा बिनिबो मोनसे बिराद माने दुखुनांथाव माबा घटना जे बेहाय ट्राइबेल हिसाबै ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसन एरिया हिसाबै बेवहाय जिखुनु गभर्नमेन्टआ स्टेट गभर्नमेन्टआ जिखुनु माने डिसिसन लानोबा ट्राइबेलनि बिसयै माने जिखुनु माबा डिसिसन लानोबा बे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसननि ट्राइबेल एडमिनिस्ट्रेटर आरो ट्राइबेल अर्गानाइजेसनफोरनिफ्राय न' अबजेक्सन सार्टिफिकेट लानांगौ दा बे न' अबजेक्सन सार्टिफिकेटखौ जोंनि एडमिनिस्ट्रेटरा होदोंमोन जोंनि माने ट्राइबेल संघनि माबा जेनेरेल सेक्रेटारि खाख्लारि आरो बेनिफ्राय आदित्य खाख्लारि आरो बेनिफ्राय एबसुजोंबो बिसोरो रायज्लायदों रनज पेगुआ बे डिसिसन माने केबिनेट डिसिसन लानायनि आगेयाव माने बिसोरजों रायज्लायनायाव बिसोरनिफ्राय न' अबजेक्सन मोननानै बिसोर डिसिसन लाबाय डिसिसन लानानै बिसोर नटिफिकेसन पास खालामबाय गतिके बे जोंनि थाखाय बिराद गिदिर दुखुनांथाव बिसोरो बेखौ माने बेबादिनो गोदोनिफ्रायनो प्रि हिस्ट'रिक जुगनिफ्रायनो जोंनि माने एक्जिस्टेन्स जोंनि माबानि एगेन्स्टै जोंनि इन्टारेस्टनि एगेन्स्टै बिसोरो जोंनि मानसिखौनो जोंनि लिडारफोरखौनो जोंनि राजाखौनो बिसोरो माबा इउटिलाइज खालामोमोन दाबो बेखौ माबाया जागासिनो दङ जोंनि मानसिजोंनो बिसोरो जोंनि एगेन्स्टै माने आयेन बानायनायखौ जोंनि मानसिनि एगेन्स्ट थ्रयैनो खालामगासिनो दङ दा बे बिराद गिदिर माने दुखुनि बाथ्रा बिनिखायनो जोङो खुनु माने गिदिर अर्गानाइजेसन नङालाबानो एकदम मिनिमाम माने फिसा अर्गानाइजेसन आरो फिसा माबा हिसाबै माने बेखौ गसंथानो थाखाय माने नाजागासिनो दङ आरो बेनिफ्राय जोंखौ एकमात्र हेल्प खालामगोन होनोबा आयेनानो हेल्प खालामगोन गतिके
जोंनि आयेननि आश्रय लानानै जों बे खामानिखौ मावगासिनो दङ जोङो दा माने रायजोफोरनिफ्रायल' एसे बिनि थाखाय आशिर्बाद बिनाय जायो आरोखि